हेलौ लोगोफोर, आं मिजिं, नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल। लोगोफोर, दिनै जोङो रायलायगोन एफिलिएट मार्केटिंनि फैसा बोरै खामायनो। जुदि नोंथांमोनाबो न'निफ्रायनो न'आव जनानै फैसा खामायनो लुगैयो, लाख थाखा आनलिमिटेड थाखा हिसाब गैयि फैसा खामायनो लुगैयोबा, इभेन थाइसेबो सेफायालासिनो मबाइलजोंनो, एन्ड्रइड मबाइलजोंनो, बिना लेपटप, बिना पिसि, बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था। बेयाव जोङो बुहुदखौनो बुजायगोन, मारै खालामनांगौ, मायाव खालामनाङा, मा प्लेटफर्माव, सब बुजायगोन, फुल टुट'रियेल। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। आं नुगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायो आरो मोजां मोनबाबो लाइक खालामा आरो शेयारबो खालामा आरो साबस्क्राइबबो खालामा नोंथांमोना। मानो? आं दिनै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामाबा आं थांनो होआ नोंथांमोनखौ। बेफोरखौ बाद दिदो, जाबाय बुहुद फाल्तुफोरा जाहैबाय। दा पइन्टआव फैनोसै। आनकर एप्सखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव डाउनलड खालामनो हागोन आरो प्ले स्ट'राव थाङाबा नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव लिंक दङ, सिङाव बेयाव बिनिफ्रायबो डाउनलड खालामनो हागोन। ओमफ्राय थारमाने आनकर एप्सखौ आंखौ सासे मानसिया फेसबुकाव मेसेज खालामना बुंदोंमोन, भाइ आनकर एप्सआव बोरै फैसा खामायनो। आरो बेयाव जोङो आनकर एप्सआव मारै फैसा खामायनांगौ बेखौनो रायलायगोन। आरो आनकर एप्सआवल' नङा, बुहुत सारा एफिलिएट मार्केटिं दङ, जेरै एमाजन, फ्लिपकार्ट, बेफोरावबो नोङो एफिलिएट मार्केटिं खालामनो हायो। आरो जुदि सोरबा बेफोरनिख्रुइ एक्सट्रा नांगौबा आंखौ फेसबुकाव कमेन्ट खालामबानो जाबाय, नङाबा कमेन्ट डाइरेक्ट खालामबाबो जाबाय, नङाबा मेसेज खालामबाबो जाबाय। आं फुरा भिडिअ बानायगोन। जेरै दा सासे भाइया, बे भाइनि नामानो जाबाय प्रानजित ब्लग ना मायबा बिनि चेनेल नामा, बियो आंखौ इउटुबाव थारमाने जिमेइलाव SMS बो खालामदों आरो फेसबुकावबो SMS खालामदों। बेनिफ्राय आं बे भिडिअखौ लाबोबाय आरो बेनि रिकुवेस्टनि थाखाय। जोबजासे भिडिअखौ नायबाय था। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दा बुंखाबाय। लेट्स स्टार्ट। आंनि मबाइलनि स्क्रिनखौ स्ट'र अपेन खालामगोन। प्ले स्ट'राव जों सार्च खालामनांगोन आनकर एप्स। प्ले स्ट'राव अपेन खालामना लाबाय आं, नोंथांमोना इनस्टल खालामना लाबानो जाबाय आरो ना। बेनिफ्राय नैबेयाव बेफोरसो इन्टारफेस जागोन। बेयो नोङो भिडिअ नायनो हायो, माबायदि खामायनांगौ, माबायदि खामायनाङा बेफोरखौ नायनो हायो आरो ना। नायनानै नोंथांमोना बेयाव खामायनो हायो। दा भिडिअ नायबा थारमाने बाराद्राय गोलाव जागोन, ओंखायनो आं नायला। ओमफ्राय दा बेयावनो फेसबुकआव लगइन खालामनो हागोन। आं दा फेसबुकआव लगइन खालामना लानोसै, नाम्बारजों खालामनो हायो होनदां नोंथांमोनखौ देखायनो थाखाय लादो आरो ना। ओमफ्राय बेफोरसो इन्टारफेस जागोन। इन्टारफेस जानायनि उनाव नोंथांमोना खालामनांगोन, बेयाव जायखिजाया लिंक क्रियेट खालामनांगोन। जायखिजाया अबेनिफ्राय खालामो, जेरै फ्लिपकार्ट, एमाजन, बहानिफ्राय खालामो आरो ना, जायखिजाया ना। थारमाने बेयाव बहुदता मोनगोन, जेरै बिउटि पार्लार, माबा पार्लार, फ्लिपकार्ट, ड्रेस, मबाइल बायदिसिना बहुदता दङ इयो। ओमफ्राय दा नैबे जथाखौ जुदि आं शेयार खालामो, बेयाव 700 बेसेबा दाम मोनैयो, 625 थाखा दाम इयो। बेखौ जुदि सोरबा बाया आं शेयार खालामनायाव आं 75 कमिसन मोनगोन। मिथियो लोगोफोर, दा आं जायखिजाया नोंसोरखौ देखायनो थाखाय मोनसे लानोसै। दा आं नैबे जन्थाखौनो शेयार खालामनायसै आरो ना, लोगोनो शेयार खालामबाय। दा बेयो शेयार खालामनाय लोगो लोगोनो इदि थांगोन। दा आंनो लोगोनो शेयार खालामबाय वाट्सएपाव। शेयार खालामनानै जुदि जुदि बायोबा आं 75 थाखा आं कमिसन मोनगोन आरो ना, मोनसे बायबाथाय, खेबसे बायबाथाय। बिदिनो आरो ना। बेफोरबायसा नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय, लिंकखौ शेयार खालामबानो जाबाय। आरो लिंकल' शेयार खालामनाया थारमाने नों जायखिजाया अबेबा मोजां बुस्थु नुबाय दा फ्लिपकार्टफोराव, दा बेखौ नोंथांमोना इउटुब चेनेल, मा चेनेल दङबा बेफोराव माबानो हागोन। फ्लिपकार्ट, एमाजनफोरनिखौ नोंसोरमोना क्रियेट खालामना लानानै, लिंकखौ कपि खालामनानै क्रियेट खालामनानै, दा इयो थांनांगोन। क्रियेट खालामनो थाखाय लिंक क्रियेटआव थुनानै बेजों जायखिजाया ब्राउजार अपेन खालामनाय जोङो सार्च खालामनांगोन। जायखिजाया फ्लिपकार्टनि खालामना, स्नेपडिलनि खालामना, आं फ्लिपकार्टनि खालामो, फ्लिपकार्ट.com सार्च खालामगोन। फ्लिपकार्ट.com सार्च खालामनानै बेयाव इन्टारफेसाव लगइन खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना फ्लिपकार्टआव आं अलरेडि लगइन खालामनाय दङ। आं सार्च खालामबाय मबाइल, नोंथांमोनखौ देखायनो थाखाय आरो ना। मबाइल गैया, आं दा सानैखौनो थिखांबाय। बे मबाइलखौ आं दा कपि खालामनोसै, लिंकखौ कपि खालामनानै आं बेखौ थांफिनसै। लिंकखौ कपि खालामनानै ओमफ्राय दा आनकर एप्सआव थांफिनगोन। आनकर एप्सआव थांनानै आं स्पेस मारिगोन। स्पेस मारनानै आङो पेस्ट खालामनो हागोन। गोसोआव लाखि लोगोफोर, जा स्पेस मारदोंमोन बेखौ थांनानै नोंथांमोना दानफिनबानो जाबाय, नङाबा बियो लिंक क्रियेट जानाय नङा। इनभेलिड लिंक होनना देखायगोन। मिथिबायना? आंबो फार्स्टआव बिदिनो जादों, मानो जायाखै सानदोंमोन आङो, उनावसो मिथिबाय आङो जाबाय आरो ना। बेनिफ्राय दायो बुहुद अपसन फैगोन, शेयार अन वाट्सएप, ओमफ्राय आदार, ओमफ्राय कपि लिंक। होमबा आं दा वाट्सएपआव शेयार खालामना देखायनोसै आरो ना नोंसोरनो। नै आं दा लोगोनो शेयार खालामबाय। लोगोनो शेयार खालामनायनि उनाव ओमफ्राय बेयो लिंकजों जुदि आंनि लोगोआ माबा मोनसे प्रडाक्टखौ बायो, होमबाना आं कमिसन मोनगोन आरो ना। बेयाव दा मबाइलाव आं दा 1500, मबाइलखौ जुदि सोरबा बायो आं 1500 कमिसन मोनगोन बेयाव। मिथियो लोगोफोर, दा बहुदता स्टेप दं। स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3 नोंथांमोना फरायना लानो हायो। सोर सोरनो शेयार खालामदों बेफोरखौ हिस्ट'रिखौबो नायनो हायो। आरो बेयाव दा एकाउन्ट बेलेन्सबो नायनो हागोन। थारमाने एकाउन्ट नाम्बार होना दोन इयाव, मालाय एकाउन्टआव फैसा सोना हरबाय थागोन। ओमफ्राय बेफोराव थारमाने बहुदता
नोंसोरना नोंथांमोना आरोना बेयाव ओमफ्राय आरो क्रम बाजारबो दंबावो बेनिफ्राय दा दङ आरोना ओमफ्राय इयाव थारमाने माय अर्डार प्रिन्सिपाल माय आर्निं बेफोराव नोंथांमोना आंना दा एकाउन्टाव 0 दासो दिहुनना देखायदों नालाय बेनि थाखायनो आरोना नोंथांमोना बेयाव नोंथांमोना नायनो हायो ओमफ्राय दा नैयाव माबा देखायजोबनो हायो ओमफ्राय दायो दंजोबो थारमाने चुज लेंगुवेज नोंथांमोना नोंसोरनि लेंगुवेजखौबो चुज खालामनो हायो एकाउन्ट सेटिं चेन्ज पासवार्ड बहुदथा खालामनो हायो बेफोरावनो इमेल एड्रेसबो होनो हायो आरोना बिदिनो बेखिनियाव आरो नोंथांमोना जुदि भिडिअ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामबानो जाबाय आरो जिमान हायो नोंथांमोना माबाबानो जाबाय आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोन सापर्ट खालामबासो आं देनां नङा होमबा लोगोफोर दा सापर्ट खालामबानो जाबाय आरो अननानै फंबाय होननानै न' लोगोफोर दे होमबा थेंक इउ अल दा बेस्ट नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामनो थाखाय दोङो बेयाव थेंक इउ अल दा बेस्ट बाय